ब्लक मोनथामनिफ्राय नुजाफैनो हानाय इउनाइटेड पिपुल्स पार्टी लिरबोदोंनि मानगोनां दैदेनगिरि लोगो नोंथांमोन गिबि गिबियावनो लाइमोन हान्जानि जानानै गोदान बोसोर 2019नि गाहाम हामलायथिखौ नोंथांमोन बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय जासिग्रोनाय जाबाय आरो मिजिंथिदों आरो आसा खालामदों दिनैनि जे आरसि दानायनि मिटिं बे मिटिंआ गाहामैनो गाहाम जाफुंसारगोन आं बे मिजिंखौ गिबियावनो दोननानै आङो दिनैनि जे सावरायनो गोनां बिषय बा रायज्लायनो गोनां बिषय बेयाव आं हाबनो हास्थायदों थांनाय 4 तारिख जानुवारियाव जोङो